दा जोंनि केनिएमाव दङ फैयै फैयै नेपालनिफ्राय फैयै केनिएम होननाय मोनसे जायगायाव जों स्टप खालामदों दसे फट' लानो थाखाय भिउआ जोबोर समायना आरो थान्दाबो जेकेटबो लाबोदिया मोनथिया बेसेबां थान्दा जागोन होननानै दा थान्दा नांदो दार्जिलिंहालागै थान्दायानो जाहैगोन खोमा बुहुद जों बिनि भिउखौ नायगोन लोगोफ्रा दाबो नुफैदिया माथो ओजों हाबबाय बहुत समायना जायगा ना मानसिफ्रा बहुत स्टप जायो जोंनिथिंनिफ्राय फैदोंमोन वाव टुरिस्टफोर बहुत फट' लादों गाहायनि भिउ वाव गाइस नै जोबोर समायना जोमैजों बुंफबनाय गुसु जाफैबाय 19 डिग्री सेल्सियास